जे माने फेरेंगानि एनजिअआनो जे बे खामानिखौ मावदों बे जायनाखि हन्डा मेसिनजों दंफां हाग्रा बेनाव स्टेटमेन्ट लाहैदों दा बे रोखा रोखा बुंना होदों केन्दाव गावना होदों दा बे सिलाया सोरनि बिनि सायाव खुनु इनकुवारि जायाखै मा जादों जे माने फेरेंगानि एनजिअआनो जे बे खामानिखौ मावदों गुबुन खामानिखौ मावदों बे रोखा जादों आरो दोनथ'नो हायाखै आरो बे बुंनायनिफ्राय फेरेंगानि एनजिअनि सासे मानसिया दिनै साहस खालामाखै साहस मावाखै होननानै आरो दिनै बेनि गेजेरावनो जेब्ला बे 2 नम्बरनि मावनाया माने निउसाव फैयो बेखौ लानानै जों बन्सु ओमफ्राय अरासाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन ज' जालायनानै चिरां डिसिनो कमप्लेन होदों दा चिरां डिसिआबो कमप्लेनखौ मोननानै लगे लगे बेबो मोनसे कमिटि दाना दों सातजननि कमिटि आरो बे सातजननि कमिटिया इनकुवारि खालामदों इनकुवारि खालामनानै बे जायनाखि हन्डा मेसिनजों दंफां हाग्रा बेनाव स्टेटमेन्ट लाहैदों दा बे रोखा रोखा बुंना होदों जे बे दंफांखौ दाननो माने होग्राफ्रा जे सार्भिस प्रभाइडार मानसिफोर बेखौ रोखा रोखा बुंना होदों दा बे बुंनायाव बिनि गासैबो माने माबाया फकासाव फैदों जे फेरेंगानि एनजिअआनो जे मावदों फेरेंगा जे डाइरेक्टलि आरो इनडाइरेक्टलि बेयाव जड़ित दं बे रोखा रोखा नुजादों आरो दिनै बे प्रमान जाबाय जे फेरेंगा इएमआ जे दंफां दाननायनि बे जे सासे माने सरदार 2 नम्बरनि दंफां रोगाग्रा जे सरदार दिनै बे जिनिसा रोखा रोखा प्रमान जाबाय जों दिनै बेखौ बुंनो हायो मानोना दंफां दाननायनि जानाखि कमप्लेन बे दंफां दाननायनि कमप्लेना बे माने 1 थारिखआव जानाखि जानाय घटना बेनो प्रथम नङा बिनि सिगांबो गोबां जायगायाव दंफां दाननानै फाननाय एनजिअआ बदना मोननाय बे जाबाय थादों आरो सोरबा दंफां दाननानै लाबोदोंब्ला बेखौ एनजिअनि मानसिफ्रा बारहोनाय फैसा लायलाय बारहोनाय बे जिनिसा जाबाय थादों आरो बे जिनिसा अकल बे माने रुनिखाता रेन्जआवल' जायाखै बे झारबारि रेन्जआवबो जादों बियो आरो जों एखे रायमाना रेन्जआवबो जादों बियो गुबुन गुबुन जायगाफ्राव जानाय बे जिनिसा माने फकासाव फैदों बेखौ निउसाव जों मोनबाय थादों बिथांनि समावनो माने फरेस्टआव माने दंफां दाननाया बे जे बारा जादों बे जिनिसा माने पिक्चाराव फैदों दा बे हिसाबै जों दिनै बयबो दिनै बुंनो हायो जे दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम रन्जित बसुमतारिया दिनै दंफां दानग्रानि बे मोनसे सरदार बादि दिनै जादों होननानै जों दिनै बुंनो हायो दा नैबे जानाखि 1 थारिख नभेम्बराव जानाखि दंफां ट्रेक्टर लानो फैनाय बेखौ नायबिजिरनानै दा मोनबाय दायनिगिरिया माने दंफां दानहोग्रा बे एनजिअआनो सार्भिस प्रभाइडारफ्रानो दा बेखौ मिन्थिबाय ओमफ्राय जायनाखि दंफां दानग्रा थेम बसुमतारी दानदों बेखौ मिन्थिबाय बे फकास जाबाय दा खिन्थु दुर्भाग्य भाबै दिनै जायखौ दंफां दाननो होदोंमोन थेम बसुमतारी दा दिनै बेखौ जेलाव हरबाय दिनै ओमफ्राय जायनाखि एनजिअनि मानसि सानै दामफ्ला बसुमतारी ओमफ्राय दिनेन माने नार्जारि होननाय बे सानै सार्भिस प्रभाइडारनि सोद्रोमाखौ दिनै साधारन ओरैनो माने एनजिअनिफ्राय होखारनानै दोनबाय आरो दा दिनै बेबायदि खामानि मावनायनि मोनसे रोखा प्रमान जाबाय जे बिटिआरआव जे बे फेरेंगामोननि दिनाव जे बिराद गाज्रि खामानि मावो बिराद गाज्रि जायो माने अन्याय खामानि मावो न्याय मोना बे जिनिसा दिनै प्रमान जाबाय दा दिनै नोङो पानिशमेन्ट मोननांगौब्ला जायनाखि सार्भिस प्रभाइडार मानसिफोर बिसोर पानिशमेन्ट मोननांगौमोन बिसोर जानांगौमोन खिन्थु सार्भिस प्रभाइडार मानसिखौ जेबो खालामाखिसै जास्ट गावसिनि सार्भिस प्रभाइडारनि माबानिफ्राय नामावल' नाम केवास्ते ओरैनो माने बिसोरनि नामखौ दानना होबाय सोद्रोमा गैला मेम्बारशिप गैला होनना बुंनो हाबाय दा जाय दंफांखौ दाननो जायखौ दायथ' होदोंमोन जायफ्रा दायथ' होग्राफोर दा बिसोर जेबो जायाखिसै नैबे माने दायथ' होजानाय मानसि थेम बसुमतारी जेल जानो गोनां जाबाय बेसेबां अननाय बिसोर जे गाज्रि माने मोनसे सासन खालामगासिनो दं बेनि रोखा प्रमान जाबाय दिनै जों बेखौ बुंनो हायो दा फेरेंगानि समाव गोबां गाज्रि घटना जागासिनो दं दिनै जायगा जायगा माने दंफां दाननानै नङै मानसिखौनो दंफां सिखावनानै गावथारनाय बुग्लुं बुसि खालामनाय बे जिनिसा जागासिनो दं दिनै आरो साधारन रायजो राजाफोरखौ दिनै नोङो हाग्रायाव एरसोना थादों होननानै हाग्रायाव एनक्ल'ज खालामनानै माने बिसार गैया मा गैया सोरखौबा बिपिएफ मानसि होननानै होखारलाबायनाय एंक्रजारजों सोमोन्दो गैया पार्टिजों माने पार्टि लालायनानै होखारनाय बे जिनिसा अन्नाय जिनिसा दिनै माने माबानि समाव फेरेंगानि समाव जागासिनो दं बे फेरेंगा फैनाय लोगो लोगो दिनै हाग्रा जोबस्रांनाय खामानि जागासिनो दं दा जों बेखौ दिनै नुगासिनो दङ आरो दिनै चिराङाव गावनि समस्थियाव दिनै 19टा माने मिल दंफां मिल दिनै माने बे गायसनदों बेखौ जों मिथिदों
दा बिनि बिजामादैनिबो दङ आरो गावनि मानसिफोरनिबो दिनै समिल दङ बेयाव दा दिनै बेफोर बोरै थानो हाखो दिनै बिसोर माजों समिल सालायदोंबालाय बिसोर समिल सालायनाय खार'ना बेनो बे हाग्रानि दंफांखौ बिसोर बोयो बिसोरनो बे हाग्रानि दंफांखौ बेयाव लाबोनानै बिसोरनो बे दंफांखौ बेयाव माने हानानै फाननानै जायो दा बेखौ बे रोखा रोखा प्रमान जाबाय बेखायनो जों दाबि खालामदों जे दिनै बे जायनाखि 1 थारिख नभेम्बराव जानाय घटना जाबाय बे घटनायाव जड़ित थानाय इसिबां माने एनजिअनि सार्भिसफोर माने सोद्रोमाफोर दं बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिनि एनजिअखौ बेन खालामनांगौ ओमफ्राय लोगोसे चिरांनि डिअफ बे डिअफखौबो बिसारनि आवथाव लाबोनांगौ जों बेखौ दिनै दाबि खालामदों आरो बेखौ दाबि खालामनाया माखासे जोंनि जाथायफोर जानाय जों बेखौ रेफारेन्सआव जों लाबोफादों बे जाहैबाय जे थांनाय 2021 नि 24 थारिखखालि झारबारि गामिनिनो जथुम्मा बसुमतारीखौ फेरेंगानि एनजिअनि मानसिफ्रा थांनानै दंफां सिखावनानै उन्दुबाय थानाय मानसिखौ बिराद गाज्रि बुनानै बिनि मेगनखौ बुख्रुबनो हायो दा बिनि मेगन थाइसेया खाना जाबाय दा बिदि सोलिला दा बे मोनसे घटना बेनि सायावबो इनकुवारि जानांगौ ओमफ्राय लोगोसे थांनाय 19 थारिख डिसेम्बर बेयाव माने बेनामिन बसुमतारी होननाय सासे माने गावनि माने माबायाव दुब्लियाव ना नायनाय मानसिखौ बेखौ माने निहिमिया बसुमतारी होननाय माने सार्भिस प्रभाइडारनि मानसिया फेन्दाव गावना गालांदों दा बे सिलाया सोरनि बिनि सायाव खुनु इनकुवारिबो जायाखै आरो जाय गावग्रा निहिमिया बेनि सायावबो जेबो एक्सन लायाखै दा ओंखायनो जोङो बे अबेनिफ्राय सिलाय मोना बियो सोरनि हुकुमाव गावा जों दिनै बेखौबो दिनै इनकुवारि जानांगौ होननानै जोङो दा माने दाबि खालामदों